Trời, ăn berat di mana pada payungku. Coba yang खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि ब्लगावहाय बरायहरनाय थाबाय आं दिनैसो बिराद गोबावनि उनाव ब्लग लानानै फैबाय आरोना भिडिअ होया गोबाव जाथारबायमोन मा होनो इदिनो मा होनो खेबनो बायो आरोना हारसिंखाय ओमफ्राय दिनै खेबग्रा मोननायखाय भिडिअ बानायनो नागिरबाय आरो आङो ना ओमफ्राय दिनैहाय जोङो ना सारहैनो नागिरदों दुब्लियाव आरो दैमा रानदों होननाय खोनादों आरो दैमा ना दंग' होनो जायखिया थांनोसै मोनो ना मोना बिदिब्ला आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो लोगोसे जाय जाय गोदान मा होनो चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै लादो गोदान गोदान भिडिअ नुबाय थागोन बिदिब्ला आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो टुदो चलो नै माम्मा लाखौ जोङो ना माबाग्राया नै जोंना आसलसो नै थांसैहा आंनि इमान गिदिर गैया नालाय नाखौ मोनगारनानै खबाइ दोनथारसै थांगासिनो जों बिदिब्ला जोंनि भिडिअखौहाय जोङो दा दुब्लि मोनफैबाय बिदिनो फियाव जोंना नाहरदो फियाव सारहैबाय फैबाय थादों मेरला दङ नै इयावसै नै देखायनाय गाइस मोननो देखायना हरदों नै गवा मोनगोनदां गोथौ ना माथो इलाय गोथौ फाथो सोमदों आरोना बेहाय नै आबौमोननि फैनो बिदिब्ला दै सारनो थांदिनि एकदम गोजान ओइ अबेहाय बै टावार नुनायावसो टावार नुनाय बै खासि बिबार नुहुरनायाव इमान गोजान बाब्रे स्टप निफ्राय मेंबाय आं थाबाय माबाया जा गोसा जुबुदु सुनै माइ बारि थांदों नो दं इखौ मोजां ओइ ओरै लामा नामा अबस्था गैया थिखोनो हाया बे साखि मेरा थाबायनांगौ होनबा थिखोनो हाया लामाया बारा थिखोनो मोना बेखायनो नांगौ नों ओंखारनांबाय माया नालाय सुनानै ओरै थाबायनाय ji mulai udah kasih, bisa kalau ini, pakai aja, mulai tak lagi, wow, kau dah pergi sekali itu dah tak, no ya lagi ya, kasih ni ibu, sabda kata bilang sabda, pakai ini dah sabda, cacing nolai, kau dah lari ya, deh, angkat dulu, ayo mari kita malu, ini kita kau yang angkat kau kamera ni, tuh kau ओइ टावार नुनायावसो ओइ खासि बिबार नुहुरनायाव जि गोजानखा माइ बारि फैबाय जों आरो मोनसे दै नुबावबाय हा जि सान्दुं गोसा नालाय आनलाखि बेखौ नायनाय ना सारनानै हादों दैना दोननायखाय फैबाय आनलाखि हा गैया एफा गिदिरखौ मारै सारगोन नै अबस्थाया इमान मोजां मोजां भिडिअ बानायबोबाय नाय रागा संखादों नै दैया बेसे गोथौ बाब्रे बाब थेनोबो हाया बेखौ नै बिदिनो गिदिरथार माथो नै ओइ बालाबाथिया मोनदों जा हाबो दं माथो सेस बरबाद गिदिर फंबाय थानांसिगोन नै लालाला हाजो खला दंहैयो ओइ दै नायहैनाया आगोलनि दुब्लियाव जोसा माइब्रा बेखौ थेनोसै थांना खालामखायो नोङो मोनगोन दांजों इमान खस्थ' खदाल माबा लांलायदों खांख्राइखौ जावसांगोन खांख्राइ दंखोमा नै माथो जावखो जेबालाय मैथाजों माजों जानायनि टारगेटमोन ओमफ्राय दिनै मोनजाया मा होनो गाबोन जागोन आरो थाबायनायलायसो खांख्राइखौ हमनो गियोनालै खि गोदानथार नै खि गोदान थायो हा आवथिनो नों दांनो बुंगोन मैना दङ इखौ साथेनोसै नामा मोनसेना अ नोंसोर खिथियाव बयजों बुंगोन इखौ मारै साथेनांगौ मिथिखो ये आइ रोखोमबाया ओइ बेखौनो साथेनोसै थांगोन बे बेखौनो सिजोबबाय मोनदोंसै नोङो मोनदोंसै आं हालासो मिनिटजों ओंखारलांबाय आं ना हमनायखौ आंनोबो एफा दा सांसां दंबावो ना मोनलांदो नोङो आदा दैयानो गिदिरथार नालाय मायाव मोनगोनखाय मासे गैया ओइनायहाय आं जुरिफोरदो मोनगौमोन नानि खेलाखौबा आं गासैखौ नायखादोंमोन बेखौ नाय होनाया खखर दिं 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 माथि मोनबाय फिथिख्रि
जागासिनो मोनबाय दसथासो नै मासे मोनबाय जात्रा खबाइ गुदुं फार्स्ट आं गुरबावनाय माथो मोनलाय बन्द'ना आयु हायमा दै जब' गांजेमा मासे मोनबावबाय हा ओइनि मोनबाय मासे मालाय इहाबो आंहाबो मोनबावबाय नै मासे गुरथारगोन आं खोन्देन दसथासो बुथुमनानैबाबो लांथारगोन आं मिन्थिबायना बेखौ सारनो फैदोंमोन बिराद बालाबोथिया मोनगौमोन हाब्रु गोजामोन आयु हायमा दै जब' गांजेमा ना दुसु मोनासै नै दांग्रोमदो नोंहा दाखोर थाबा गाखोरानोलै थांसो नागिरबाय जों मोनिखाय मोननैसो रिल्स बानायनानै थांसै जों फैनाय थब्ला फिसाबाबो रिल्स बानायखागोन आं मिन्थिखाया आं बेगायनो हाबा ओइ साजायानो माने मायाव सागोन सिङाव गोदोआनो होनबालाय ना फिथिख्रिया थांखागोन माथो जा मोजां मोनजायो आरो गुरनो एखमबा दावनायाव गाखोसनबाय आरो खामनाय हाजो खामनाय बबाव थांनायमोन नोंथांमोन? ना लायदोंमोन नै नाया मासेबो गैया ओइ नोंथां सासेया ना हमहैदों ना हमहैदोंमोन मेंग्लिजोब्बाय गैया मासेबो खाफालानो आननाखिसै दैयानो गिदिरथार सारनो हायासै माब्रैसोल' मोनबोबाय बेखौनो लानानै फैबाय जोङो ओमफ्राय भिडिअखौनो जों बेयावनो दोनथ'नोसै आरोना गाज्रि दामोन जों नाखौनो मोनासै माथो खालामबावनो ना उफाय गैया बेखौनो दा आं भिडिअखौ होसिगोन आरो जेबो साननाङा गुड मर्निं बयनिसिमबो लोगोफोर ओमफ्राय जोंथ' मैया ना सारनो थांदोंमोन ना ओमफ्राय नाखौ मोनाखैना मैया ओमफ्राय आं दिनैहाय बाजैया ना गुरदों आरो बेखायनो थांगासिनो ओमफ्राय आं बेजों लगायदेनसै आरोना भिडिअखौ नायलांबाय थादो बिदिब्ला भिडिअखौ दे ना गुरग्राफ्रा नुदों बोख्लायबाय नाखौ दिखायनो आं नायथारगोन खाथियाव जागो खोमा दिनै आंखौसो नुसिनलायबाय भिडिअआवनो स्रां एफा गोथौ सिंगिखौ बोदो हाबदों एसे मोनदों ना गोरलैया बिदिनो जायोलै वाव मोनदोंथ' ओइ ना खांखिया मोनलायदो मासे सिलायनो माबासो होनांगौ मा होनो बेखौ गुलि ना मा होनोमोनलाय बेखौ होबा जि मोजां जायो आरो दाम गोसा ना बायनो हाया गुलिखौ होमबालाय थुनो हायो एसे थिखोना होदो नाखौ नायफिनसै रायजो नै साफा खालामदों आरो ना वाव मुस्रिजोंसो गयो ना खांखिया मोनलायबावनोसो नै ना द्रामा बेसेबां द्रामसो बुथुमदों नोंसोर नाखौ नुवासैनो नै बन्दनाया नास्राय मासे मोनदों नै नागिरनानै बिथाङा नागिरगासिनो नै बेयाव आइ हनै बोखांबाय दावराव जाखांलायदों सासे मायाव नागिरो खनसे बुरबानो मोनोमोन दा नाखौ बुरबानो मोनोमोन नास्रायखौ बिदि गोजौआव दावखोनानै थायोना थेला जालखौ ओरै होथेदो ओरैबो खालामनांगौमोन बालाखौ बोखांबावबाय देखायनो हालां खाथियाव थांबाबाय आं मासे मोनबावबायनो बिथाङा माबैसो जाखो मानै जाबाय ने खांख्राइजों माथाम मोनबावबाय हाबुबाय थादों खोमालै इहे नास्राया मोनबावबाय बारा मोजां नुनो नागिरालै नै
नै बिसिम बुरजा मोनबाय मालाय ना गुरनाया आयु सेरसे जागोनदां सासेयाव बेसेबां मोनबाय आरो बाजै गुरनाय मानसिनि अबस्थाया जानो आसाया नै फोरानबायसो जोंना मैथाजों जानो जमबाय थादोंमोन जों मोनजायासै देन्जार मोजां ना फोरानबाय नै सान्दुं गोसा ना रानसिगोन आरामनो गैला मोनजायासै जों आरो मैयानि नायनायखौ सारहैफिनबावनोसैसो रानबायनो दिनै मैया रानिया